सोमलिगुरि मोनसिंसिं आफादा खुंगा 16थि गासै दंसारि समाज सिबियारि गोसोखां सानसेयारि जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानिरि सोमलिगुरि गामियाव सोमलिगुरि मोनसिंसिं आफादनि बानजायनायाव 21 आगस्तनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो 34 नं कालिंदुवार बियाबनि MCLA दिलीप बर' बिथां। बे हाबाफारियावनो बाहागो लायो कालिंदुवार बियाबनि TLCC नि चेयारमैन बुद्धिराम बर', पानिरि दखरा एबसुनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे बिबानगिरि बिथांमोन। बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि आफादगिरि कालिंदुवार बियाबनि गंफ्रोमबो चेयारमैन सोमलिगुरि गामिनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंहोयो। सोमलिगुरि मोनसिं क्लाबनि बानजायनायाव सानबानि हाबाफारि लानानै जोलुर बादायलायनाय मोनसे प्रग्राम लादोंमोन। दिनै जोबथार सान अर्थात फाइनेल दिनै माने बादायनाय दिनैनि बे बादायनायाव जोङो मोननै दोलोखौ मोननो हादों। मोनसेया जाबाय जामफ्राबारि आरो मोनसेया जाबाय डिमाकुसि आमगुरि गामि। दिनै बयबो जोंनि सोमलिगुरि गामियाव दिनै अर्थात जोंनि सोमलिगुरि VCDC आव बे हाबाफारिखौ दिनै जोंहा जागासिनो दङ। दा बादायगिरि बिथांमोनाबो खानगासिनो दङ। दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जोलुर बादायगिरिफोरखौ मोनसे गोख्रों टीम जोङो बिटिआर ओनसोलावबो माने खालायनो नागिरदों। बेनि थाखाय जोङो देग्लायो जों गासैबो ब्लकआवनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो आंबो कालिंदुवार बिहाबनि सासे MCLA हिसाबै अर्थात बिटिआरनि सासे MCLA हिसाबै आंबो बेबायदिनो माने हाबाफारियाव बाहागो लादो आरो नुनो मोनदों जोंनि गेजेराव गोबां गेलेगिरि बिथांमोन दङ। लाइमोन बिथांमोनखौ जों खाबु होनांगोन। बेनिखायनो माखासे लाइमोनफोरा ओरैनो मबाइलजों दायो बेस्थ' जानानै थायो। बे समाव नोंथाङा मा बुंगोन बे लाइमोनफोरखौ? नाय मबाइलाबो मोनसे एसेन्सियेल मोनसे दानि मडार्न जुगाव जाना फैदो। बेनिखायनो मबाइलखौ बुंनांगोन मोजां खामानियाव बाहायनांगोन। आं बेखौ जासे बिटिआरनि MCLA हिसाबै बयखौबो खावलायनो थागोन। फुटबल गेलेनायजों मानसिया फुटबलाथ' मोनसे जोंनि बेबायदि जों केरियारखौ बानायनो हायो। दिनै फुटबला बेबायदि दिनैनि खोन्था नङा। जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा आसामाव जोंनि बर' माहारिनिफ्राय माने गोख्रों माने गेलेगिरि बिथांमोन दोङो। दा नै बिथांमोननिफ्राय जों नुदो बिथांमोना दिनै बै माबाखौ प्रफेसनखौ लानानै न'खरखौ बेंगासिनो दङ। सासे मुंदांखा प्लेयार दिनै गेलेगासिनो दङ। बेनिखायनो जोंबो जोंनि ओनसोलाव जों नाजानांगोन। जोंनि बिथांमोना गेलेगिरि बिथांमोनाबो दा बेनिखायनो जोंबो बिटिआर सरकारनिफ्राय बेफोरखौ खाबुखौ होगासिनो दङ। आरो जोङो भबिसतआव बे खाबुखौ होनानै जोंनि बिटिआरनिफ्राय जाहाथे इन्टारनेसनेल लेभेल बा नेसनेल लेभेलावबो जेरै गेलेनो हानाय जों बे खाबुखौ होनो नागिरदों। दिनै जोङो जों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि सरकार जोङो माने जोंनि खाफालखौनो गाज्रि बुंनांगोन। जों कर'ना बै थासारिनि थाखाय सरकारा जिबायदि खामानि मावनांगौ जों मावनो हायाखै। आरो बेबायदिनो जोङो जिबायदि सरकारनिफ्राय भारत सरकारनिफ्राय मदद मोननांगौ जों मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो एसे उसुबिदा जादों। आरो जोंहा फोथायनाय दोङो भारत सरकारजोंबो जों सावरायगासिनो दङ। आरो बिथांमोना जोंखौ खोन्थाहोदो आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जोंनि गोबां गोरिब गुन्द्राखौ मदद होनो थाखाय बिथांमोना फान्डखौ होनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायगोन माने जोंनि बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजाखौ नोंथांमोनाबो एसे धैर्य हमनांगोन। आरो प्रमद बर'आ दिनै जोंनि बिटिआर सरकारनि सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सिगांबो जोंनि फरायसा आफादखौ बिथाङा दैदेनबोदोंमोन। बेनिखायनो बिथाङाबो गोदान मानसि हिसाबै एसे सम लादो सोलोंनायाव। बेनिखायनो आं सासे MCLA हिसाबै बयखौबो रायजोखौ खावलायगोन जाहाथे बिथाङा जि सिमां लानानै दिनै सरकाराव जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जादों। बिथाङा खिन्थु एसे सम लानानै जि थांखि लानानै दिनै सरकार दादो बिथाङा बेखौ जाफुंहोगोन। आं बेखौनो बुंनाय थाबाय। गोजोन्थों। गामिनि मुङाव रुंसारि मुङाव खुंफुंनाय जाय गेलेनाय बादायलायनाया जोङो 2006 मायथाइनिफ्राय खुंफुंनानै दिनैसिम जोङो 2022 मायथाइसिम मोनफैबाय। स' बेयाव जोङो गामिनि जोङो उन्दै खुदियाफोरनि गेलेनाय बेफोरखौ जों बेयाव खाबु होनाय जायो। बेजोंनो जोङो
मोनसे गेलेनायनि मुंखौ आरजिनो हागोन नामा बे मिजिंथिनायजों जोङो ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै बे सोमलिगुरि समाज सिबियारि गोसोखां सानसेयारि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो बेखौ जोङो खुंफुंबाय थागोन जोङो बे जोङो 2006 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन दायो जोंहा 12 जाबाय दायो जोङो 2022 मायथाइसिम सफैबाय आरो दायो जोङो सिगाङाव देरहासार बान्था हिसाबै जोङो बारा होआखै जोङो 10,000 होदोंमोन चेम्पियनशिपआव दायो जोङो 20,000 सो खालामनो हाबाय आरो दायो जोङो 2022 मायथाइयाव दा आगस्ट 27 खुंनायाव 28टा 28टा टीम बाहागो लादों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।